खुलुमबाय बयनिसिमबो आङो गुबुन जायगायावसो दंहैयोमोन भिडिअ बानायनो आङो टाइम मोनथ'वाखैमोन दायो आङो न' मोनफैबाय जिथुनाखि फुंखा बसुमतारी फंबाया रायमना माहारियारि हाग्रायाव बेबायदिनो हाग्रा बिफाननि मानसिफोरजों गुलि गावनानै जिउ फोजोबजानायखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला बिहा फिसा सासेल' दंमोननो बिमा बिफाया बिजोंनो फिसिजानो थैजासे फिसिजानो बिजोंनो बानगार जानो होननानै आसा आरो मिजिं दंमोन आङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुनो मोन्दों फिसाला सासेल'मोन होननानैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे बे फुंखा बसुमतारीयाबो हाबा जानानै गथ' सासेल' मोन्दोंमोन अन्थाव बाथाव दा बिसिनि इयुन संसारा मा जागोन आं बेखौसो माने जोबोद गोसोआव दुखु मोनदों आरोना दा बिमा बिफायाबो बे फिसाजोंनो थैजासे बानगार जानो होनना आसा आरो मिजिं दंमोन ओमफ्राय दा बिनि थालांनाय बिहि आरो बिनि अन्थाव बाथाव थालांनाय गथ' दा बिसिनि फिउचारा मा जालांगोन बेखौसो आङो माने गोथौयै सिन्था खालामनानै ओरैबादि गोसोआव माने गाबखांनाय एबा दुखु मोनदों आरोना जानो नाङामोन बेबायदि नाथाय बेबायदि जानानै थांबाय नाथाय आं सानो मानसिखौ हमनो मोनबाय हमना लाबोदोंमोन गोसोबायदि थोजासे साजा होमोन आरो आयेन दंमोन जेलाव हरमोन साजा होमोन नाथाय बेबायदि डाइरेक्ट गुलि गावनानै जिउ फोजोबनायखौ नुनानै आं माने गोसोआव दुखु मोनदों आरोखि जानो नाङामोन जाथावनाङामोन दिनै बेबायदि आलाय सिलाय जिउ गोमानो गोनां जाहैबाय आरोखि दा बिसोरनि इयुन फिउचारा मा जागोन जास्टिस होनांगोन खिन्थु जास्टिस होनांगोन जास्टिस मोनांगोन आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायदों सरकारा बिसोरखौ नायनांगोन थोजासेखिनि जास्टिस होनांगोन नायनांगोन दा बिसोरनि इयुन फिउचारा मा जालांगोन ओरैनो गोथौयै साननानै नायहरदो रायजो राजाफोर बयबो कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअनि गेजेरजोंहाय आं भिडिअ बानायनो सम मोनथ'वाखैमोन दा आं बानायबाय न'आव मोनफैनानैहाय ओरैबायदि दुखु मोनदों मानसिखौ मोनबायमोन हमनानै लाबोदोंमोन गोसोबायदि आयेना साजा होमोन नाथाय दाख्लै बावैसो बिराद गिदिर जाथाय जानानै थांबाय जिथुनाखि रानिखाथानि जाथाय बेबायदिनो गोबां गारि गुरा बुख्रेबबाय अफिस बायदिसिना बुख्रेबबाय गावग्राखौ खिथेर सावना होबाय दा बिसोरनि सायावहाय माबायदि स्ट्रिक्ट सरकारा इनिसिएटिभ लादों आंबो माने बेखौहाय बुंनो थाङा नाथाय जोंनि बर'मोनब्ला मा जागौमोन हो बयबो कमेन्ट खालामसाय जोंनि बर'मोनब्ला मा जागौमोन आं खिन्थु एसेबां स्ट्रिक्ट खालामनायखौ आं नुनो मोनाखै आरोखि नर्मेल बायदि आं नुनो मोन्दों नोंथांमोनाबो बयबो नुदों जानांगौ खिन्थु जाथावनाङामोन दिनै बे फुंखा बसुमतारी फंबाया गावनि उदैनि थाखाय माबा मोनसे हाग्रायावहाय थांदोंमोन जानांगौ सानदोंमोन बे फंबाया फिसा बिमा बिफा गावनि हिन्जाव माबा मोनसे थाखा थाइसे थाइनै रां आरजिनानै आं न'खरखौ माबा मोनसे जाहोनो होननानैहाय थांदोंमोन जानांगौ नाथाय आलाय सिलाय जिउ गोमाहैनो गोनां जाहैबाय आरो आं बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायदों आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बयनिसिमबो आं खावलायदों जिखुनु जा ओरै सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्क ओरैहाय मानास नेसनेल पार्क जिखिया जा नेसनेल पार्क अइलेमाव थानाय बाउन्डारिखौ बारनानै अननानै प्लिज दाथां नो उइदाउट पारमिसन दाहाब बेयाव पारमिसन मोनाब्ला हाबलाबायनो नाङा आं खावलायदोंसो आरोखि सोरबाया माबा मोनसे मावनानै जाग्रा बन लायनानै जाग्रा एबा माबा मोनसे दंफां लायनानै जाग्रा जिब जुनार लायनानै जाग्रा गोबां दङ जानांगौ नाथाय आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय आं खावलायदोंसो प्लिज अननानै सोलायनानै गुबुन लामा फारसे आगान होदो गुबुन खामानि मावनानै जानो थाखाय सोलोंदो मानसिया मोनसेल' थाखोआव थाबाय थानांगौ बे नङा दिनै नोङो गावनि जिबननि रिस्कखौ लानानै हाग्रायाव बनबास खाथिहैनानै गावनि जिउखौनो बावसोमनायनि मा दरखार दं दा बे फुंखा बसुमतारी फंबायनि न'खरा मा जागोन गोथौयै साननानै नायहरदो दा बेनिखायनो आं खावलायदों आरोखि ना सोलायनानै गुबुन खामानि मावनानै जानो थाखायहाय आगान सुरोब्ला बिराद मोजां होननानै आं सानो बेबायदि रिस्कि खामानिखौ मावनानै जेबो लाब गैया आरोखि ना दा बिसिनि न'खरा बरबाद जाबाय बरबाद आंनि नुहुरनायाव आरोखि ना बिमा बिफायाबो बिजोंनो फिसिजानो सानदोंमोन बिनि अनसुलि बिसि अन्थाव बाथाव फिसा दं दा सोर नायगोन आं खावलायदों सरकारनिसिम जास्टिस मोननांगोन खिन्थु जास्टिस डाइरेक्ट जोंनि बर'खौब्ला बेबायदिनो डाइरेक्ट जिउ फोजोबो नाथाय गुबुन मोनब्ला हो दा आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायदों जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनाबो बेबायदिनो जेथुनाखि नेसनेल पार्क अइलेमाव हाबनाय जायगायावहाय नो उइदाउट पारमिसन हाबनो नाङा अननानै खावलायदों गुबुन खामानि मावनानैहाय जानो सोलोंदो नाजादो आगान सुरदो नाथाय बेबायदि रिस्कि खामानिखौ मावनानै गावनि जिबनखौनो बहय बहय लाबाय थानाया बिराद मोजां नङा आरोखि ना आंनि नुनायावहाय सोलायनो सोलों जोङो गुबुनखौ मावनानै जाब्लाबो जों थांनानै थागोन
ओंखाम खब'सेया मोनजागोन दा आं खावलायदों आरोखि ओमफ्राय आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जिथुनाखि फुंखा बसुमतारी फंबायनि न'खरा जास्टिस मोननांगोन आरोखि ना जास्टिस मोननांगोन आं गोबाव बुंलायथाला गोबां ससियेल मिडियानि मानसिफ्रानो भिडिअ होबाय गोबां क्रिएटरफ्रानो बिनि सायाव भिडिअ लाबोखाबाय आरो गोबां लाबोबावगोन आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो बुंबाय दा जास्टिस होनांगोन आरोखि बयबो कमेन्ट खालामनो हागोन आरो हाजासे शेयार खालामनानै होनो हागोन बे भिडिअखौ जाहाथे बयबो नुसनो बाय बाय